दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै बर'नि माहारियारि आफादारि गौथुम बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै गोबांथार आफाद जेसेबां दङ गासिखौबो जों लिंदों आरो बर'नि जिखिनि धोरोमारि गौथुमफोर दङ गासैखौबो जों हांख्रायदों आरो बयबो बेयाव बाहागो लाफैदों। मानो होनना बुङोब्ला दिनै हारिनि बे अलखद आरो खैफोद बे क्राइसिसनि टाइमाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर्मानि बे आन्चलिक अफिसनि जि बेयाव नयं दङ बेयाव जोङो बयखौबो लिंनानै सावरायनाया जोंनि रेसपन्सिबिलिटिमोन आरो बे रेसपन्सिबिलिटिखौ जोङो बियार खालामनानै हारिनि जि अलखदनि समाव दासिम सिसिटुआया मा इनिशिएटिभ लाखो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मा इनिशिएटिभ लाखो जे आसामाव आथिखालनि आसाम सरकार जि एनडिए नि मित्रजोटनि बिजेपिनि सरकारा मोनद' हारिनो जि एसटि होनायनि थाखाय जि रिकमेन्डेसन ग्रुप अफ मिनिस्टारा दिनै विधान सभायाव केबिनेट एप्रुभेलनि उनाव बा केबिनेट पास खालामखांनायनि उनाव विधान सभायाव ले खालामनायनि जि एजेन्डा होदों आरो बे केबिनेट एप्रुभेलनि उनाव जों जिखौ मिथिबाय जे टायाहम चुटिया आरो टि ट्राइब आदिबासीखौ एसटि भेलि बिमुं होनाय आरो लोगोसे मरान मटक आनडिभाइडेड गवालपारानि कच राजबंशीखौ एसटि प्लेननि थाखानाय एसटि जेराव 14टा कमिउनिटिनि 45 लाख जेराव जनसंख्या दङ जेराव जों 10% मोनो आरो अल ओभार इन्डियायाव जोङो गासै अल ओभार इन्डियानि एसटि हिसाबै 7.5% मोनो। बेबायदि अबस्थायावबो मोनथाम हारिखौ एसटि प्लेनाव जाबसिननाय बे गासैखौबो जोङो दिनै बिथङै सावरायबाय आरो जिखिनि बुंनांगौ जोङो दाख्लै 27 तारिखनि प्रटेस्ट रेलिनि गेजेरजों जों फोरमायखाबाय। 10 नभेम्बराव सनापुराव 1 लाख ट्राइबेलनि गेदारिंनि गेजेरजों फोरमायखाबाय जे कुनु कारनाव जौगासारनाय आरो पपुलास हारि जायफोरा गासैबो बिथिंजों जौगानाय जायफोरनि सुबुं संख्या बारा 2 कौटिनि जायगायाव 45 लाख थाखानाय ट्राइबेलखौ दमन खालामनायनि जि मोनसे परिकल्पना बेखौ जों कुनु कारनाव गनाया। बे मतामत आरो बे अपिनियनखौ दिनैनि बे सावरायनायनि हाउसआ स्ट्रंलि बयबो रेज खालामदों आरो मोनबा रेजुलेसन जों एडप्ट खालामदों। सोर आफादा मा बुंखो नोंथांमोना दङमोन गेजेर ससेयाव बयबो गासैबो खोथाखौ स्पस्तयै फिट मिथिखाबाय। गिबि जोंनि रेजुलेसना जाबाय मोनद' हारिनो जि एसटि होनायनि थाखाय जि रिकमेन्डेसन होनाय कारन नेशनेल लेभेलाव जोङो एफेक्ट जागोन आरो स्टेट लेभेलावबो एफेक्ट जागोन बेखौ टटेलि जों अपोज खालामो आरो जि रिकमेन्डेसन बे रिकमेन्डेसनखौ रिभिउ खालामनानै उइथड्र खालामनायनि थाखाय दिनैनि बर' आफाद बर' गौथुमफोरा थांखि आजावनानै सरकारखौ दाबि दैखांदों आपिल खालामदों। नैथि थांखिया जाहैबाय जे आथिखालनि बिटिसि काउन्सिलनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनैनि हाउसआव बयबो सावरायलायनायनि गेजेरजों थांखि लादों जे बिथांजों गोख्रैनो सावरायगोन आरो जिहेतु जोङो मिथिदों जे आनडिभाइडेड गवालपारानि जि मेटार बेयाव क'क्राझार आरो चिरां जिल्लाया इनक्लुड जायो आरो इनक्लुड जायोबा 6 सिडुल जाय 6 सिडुला 5000 शहीदनि बिनिमयाव बड'फानि आलादा रायजो बड'लेण्डनि बिनिमयाव एनडिएफबिनि आन्दलन बिएलटिनि आर्म स्ट्रागलनि बिनिमयाव जि मोनदों बे 6 सिडुलनि थाखानाय पलिटिकेल राइट्स पलिटिकेल पावार कन्स्टिटिउसनेल राइट्स जोंनि रिजार्भेशननि जि मोनसे भाबुकि जि मोनसे थ्रेट बेखौ जोङो मोनदांदों आरो बेखायनो दुलाराय जोंनि बर' आफादफोरा थांखि आजावदों जे हाग्रामा महिलारि बिथांजों गोथौयै आरो गुवारै सावरायनानै सिगाङाव माबाफोर बेबायदि जुदि एनअसि हरनाय दङब्ला बेखौ गोख्रैनो उइथड्र खालामनाय आरो गोदानै जाहाथे जेबो बेबायदि एनअसि बा रिकमेन्डेसन जाहाथे जाया जों बिथांजों गोथौयै गुवारै सावरायगोन आरो काउन्सिलनि मुरब्बी हिसाबै जों बिथांजों सावरायनानै जोंनि गोसोनि खोथाखौ जोङो फोरमायगोन कारन बे हारिनि अस्तित्वनि खोथा दङ आरो बेयाव जोङो गावस्रा गावसि कुनु खोथा बेयाव लाबोनांगौ बुंनांगौ गैया। जों बयबो इउनाइटेड हारिनि अलखदाव बर' हारिया बयबो खौसे जानो हायो जिखि दोलोआव जिखि हान्जायाव थाया मानो रुलिंआनो जा अपोजिसनानो दा बे खोथाया दिनैनि हाउसआव फैदों। थाखानाय जोंनि जिखिनि एमएलएफोर दङ इउपिपिएलनि एमएलए बिपिएफनि एमएलए कंग्रेसनि एमएलए बिजेपिनि एमएलए आरो बेयाव मन्थ्रिबो दङ स्पिकार बिथांबो दङ बे गासैजोंबो दिनैनि बर' आफादफोरा एमपि सानैखौ लाफानानै सावरायगोन आरो भबिष्यत
बर' हारिनि जे बे खैफोदनि समाव जोंनि रणनीतिया मा जागोन आफादफ्रा मा लुबैयो हारिया मा लुबैयो बे खोथाखौ बिथांमोननो फोरमायगोन आरो बिथांमोननि बिफावा मा जानांगौ बे खोथाखौ लानानै सावरायनो थाखाय दिनै जों थांखि लायो। ब्रैथियाव जाहैबाय जे दुलाराय जि बर' माहारिनि जे आफादफोर दङ खौसेयै जोङो लोगो नांनानै क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गोख्रैनो जों दिन तारिखखौ थिग खालायगोन। प्राय 1500निबो बारा सारा आसाम नाङै बा नर्थ इस्टआव थानाय बा बेंगलाव थानाय गासै इन्टेलेक्सुवेलफोरखौ जातीय चेतना थानाय जातीयताबादनि चेतना थानाय आरो नैबे क्राइसिसनि समाव जायफोर बेक्तिया जोंनो जेब्लायबो अपिनियन होबोदों बिथांमोनखौ लिंनानै जोङो इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबिनि मोनसे सावराय जुथुम जों लागोन बे खोथाखौ जों थांखि लाबाय। आरो मोनफ्रोमबो बर' गामियाव मोनफ्रोमबो बर' सुबायाव प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन आरो प्रटेस्ट रेलि खालामनो थाखाय दिनैनि हाउसआ जों थांखि लादों। बे प्रटेस्टनि नमुनाया माबायदि जागोन जों बेखौ गोख्रैनो रणनीति बा माने परिकल्पना तैयार खालामनानै जोङो बयनोबो बे मेसेजखौ हरगोन। मोनबा रेजलिउसन दिनै हाउसआव थांखि लादों आरो जोङो पिसफुल डेम'क्रेटिक जंगि प्रतिबाद खालामनायनि गेजेरजों आसाम सरकार आरो नेशनेल लेभेलावबो दुलाराय बर' माहारिया जुजिलांनो थाखाय जों थियारि। CC2नि बेनाराव ट्राइबेल हिसाबै इउनाइटेडलि फाइट खालामनो थाखाय जों थियारि। बे मोननै प्रटेस्टआ गासै लेभेलावनो जादों आरो बे मोनसे आबेग आरो सेन्टिमेन्टनि बाथ्रा। जोंनि एडमिसन जोंनि एजुकेशनेल इन्स्टिटिउसन जोंनि रिक्रुटमेन्ट जोंनि एपइन्टमेन्ट दा जायफोर दिनै यां जेनेरेसन आं दहाय फुङाव बुंदों 30-40 बोसोर आन्दलननि उनाव जि मोनसे जोंनियाव इन्स्टिटिउसननि क्राइसिसमोन जोंनियाव हिउमेन रिसर्सनि जि क्राइसिसमोन जों गासैबो बिथिंजों फरायनो मोनाखैमोन साख्रि बाख्रि जोङो नागिरनो खाबु गैयामोन जोंखौ बन्चित डिप्राइभ खालामनाय जायो आर्मि पुलिस लगायनानै जोंखौ धंस खालामनाय जादोंमोन आन्दलननि नामाव जोंनि एगेन्स्टआव केस जाबसिननानै न' भारायाव हस्टेलाव जोंनि मोजां मोजां ब्रेननि स्टुडेन्टफोरखौ केरियारखौ धंस खालामनाय जादोंमोन बे गासै चेप्टारखौ बारबोनानै जोङो अस्तित्वनि संग्रामाव दावहायाव जों देरहानानै जोंनि सिक्सिडल मोनबाय दा हारिया बड'फाया बुंलांनाय बायदि गेरेमसा माहारि दानाय आरो हारि निर्माण खालामनायनि बे सम हिउमेन रिसर्स दानायनि सम बिथांमोना मोनसे सिमां लानानै फैदों एम लानानै फैदों गावबा गावनि केरियारखौ दानो लुबैयो हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावनो लुबैयो साख्रि बाख्रि बिथांमोना माने नेशनेल बा स्टेट लेभेलाव जब अपरचुनिटियानो जा केरियार दानायानो जा बयहाबो मोनसे सिमां दङ बे सिमाङाव जेला जोंनि रिजार्भेसनाव झटका होगोन जेला 45 लाखनि जायगायाव 2 कौटिया बासाबोगोन जोंनि सिमाङा जेरावबो जायगा मोननाय नङा आरो बे एसेम्ब्लि पार्लियामेन्ट सिक्सिडलनि माने नोङो माने MCLA सिट अबा अट'नमास काउन्सिलनि GM बा मेम्बार बा पन्सायत VCDC गासैयावबो बे दखल जागोन बेखायनो जोंनि स्टुडेन्ट फरायसा फरायसुलिफ्रा रावबो आपिल खालायालासिनो दानि आथिखालनि CC2नि आन्दलन एबसुनि आन्दलन आसामनि थासारि परिबेस परिस्थितिखौ बयबो बुजिनानै मोनदांनानै कलेज बिथांमोना प्रतिबाद खालामदों बबेबा इउनियन बडियानो हल अफ दा कलेजनि इउनियन बडियानो खालामदों बबेबा इउनिट एबसुआ खालामदों बहाबा बसलिसा खालामदों बबेबा कमिटिया खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना रेलि खालामदों आं मोनसेल' आपिल खालामनो लुबैयो जे दासो आंनियाव रिपर्ट फैदों जे बड'लेण्ड सेक्रेटारियेट BTC सेक्रेटारियेट एसेम्ब्लियाव जोंनि जायफोर प्रटेस्ट खालामग्रा फरायसा फरायसुलि बिथांमोना हाबनानै बेयाव मोनसे हुलुस-थुलुस परिबेस सृष्टि जादों आं बिथांमोनखौ दाय होनो नागिराखै हुलुस-थुलुस खालामदोंनानै दाय होनो नागिराखै खारन बे सेन्टिमेन्ट आबेगनि सम किन्तु बिथांमोना होंगो दोंगो हाबनायाव बेयाव मोनसे हुलुस-थुलुस आनरुलि एनभायरनमेन्ट जादों आरो बे एनभायरनमेन्टखौ खालामनाङा आङो आर्नेस्टलि गोसो सिंनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों माने बिदा हिसाबै आरो एबसुनिफ्राय आं बिथांमोनखौ आपिल खालामदों जाहाथे कुनु भायलेन्स कुनु बेबायदि आनरुलि कुनु बेबायदि सिटुएसन जाहाथे दाजाथों गावबा गावनि डेम'क्रेटिक पिसफुल प्रटेस्टखौ बयबो खालामनायनि बयहाबो अधिकार दङ आरो बे समा प्रटेस्ट खालामनाय सरकारखौ नारसिननाय दाबिनायनिनो सम किन्तु गावजों गाव बेबायदि जाहाथे हुलुस-थुलुस खालामनानै माने बेबायदि भायलेन्सनि सिटुएसन एनभायरनमेन्ट जाहाथे दाजाथों आरो जाया बेखायनो बिथांमोना प्रटेस्ट खालामनायनि नामाव जाहाथे बबेबा सिङाव हाबनानै बेबायदि परिबेसखौ माने जाहाथे माने भायलेन्स जालायनाय थासारिसिम जाहाथे बिथांमोना खालामा बेखायनो बिथांमोना
डिसि अफिसनि मोखाङाव सेक्रेटारिनि मोखाङाव इउनिभार्सिटिनि मोखाङाव बा जों जेखौ प्रटेस्ट खालामदों राजा लामायाव रेलि खालामदों बे गणतान्त्रिक देशनि माने जि प्रटेस्टनि जि मोनसे नियम दङ बेनि आवथायाव थानानै बयखौबो प्रटेस्ट खालामनो आं खावलायदों खुनु कारनाव जाहाथे भायलेन्सनि रुप लाया आरो बे महराव जाहाथे रावबो थाङा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ इमसन आरो सेन्टिमेन्टखौ लाखिनानै हारिनि सार्थ एसटिनि सार्थआव सरकारखौ नारसिननायनि प्रतिबादखौ खालामलांनो थाखाय आं खावलायबाय।